खुलुमबाय रायजोफोर आरोबावनो दायो दहयनि नेक्स्ट भिडिअखौ आङो बानायबावबाय तो दिनैहाय नोंथांमोना आरोबावनो नायबावदो नै माखासे माने मा आर्ट कालेक्शन दंबावो खम रेन्जनि गेजेराव जागिरो ना नोंथांमोनाबो दायो नुगोन मा कालेक्शन दङ नायदो नायदो नै आं ओरैबादि मोनसे रेड कालारावहाय समायनानो गाननानै दं दायो बेखौबो मोनगोन नोंथांमोना थाबैनो अर्डार होदो लिमिटेड पिसाव दङ दायो सनाफोर नायदो नै बिराद मोजां मोनसे कालेक्शन जायफ्रा बेबादि कालारखौ सोंहरगासिनो दं ना दायो बेलेग डिजाइनावबो मोनगोन नोंथांमोना नै बिबारनि आगरफोरखौ नायनानै लादो माबादि दादों साद्रियाबो नायदो नै बिराद समायनाखा लिमिटेड पिसाव दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नायदो नै सनाफोर आरोबावनो मोनसे बिराद मोजां एकदम चकलेट कालारावहाय ना जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो बे कालारावहाय जाय सोंहरदोंमोन बेयो डिजाइना एसे बेलेग दे नै नायनानै ला दाखालि देखायनाया बेलेगमोन बेयो एसे बेलेग लिमिटेड पिसाव दङ जायनो नांगौ थाबैनो सोंहरदो नै आब'मोन आगैमोन दायो नायदो नै बे एखे कालारावनो दै आङो एखे कालारखौनो देखायग्रोबाय बिरादनो मोजां बेबो नै आगरखौ बारा सिनायाखै दां माने एखे कालारजोंनो दाफिननाय नालाय आगराबो बारा सिनायाखै दां बिराद समायनाखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार हरखादो दायो नायदो सनाफोर नै जायफ्रा ल' रेन्जनि नागिरो ना ल' रेन्जनि नागिरग्राफ्रा नायदो नै ओरैबादि समायना इउनिक लका कालारा अयथासार समायखागोन बिरादनो लिमिटेड पिसाव दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो सनाफोर आङो दाख्लि जायखौहाय आङो 1500 क्लाइनि हरदोंमोन दायो फुजा सिजन खाथि जाबाय नालाय दाग्राफोरनियावहाय बिराद डिमान्ड बिनि थाखायनो दायो दाग्राफ्रा खमाव हरला नालाय ओमफ्राय आरो दामा बिसोरबो आंनिफ्राय बारा लायो नायबावदो नै सनाफोर ल' रेन्जनियावहाय दै बेफोरखौहाय गासैबो दायो डेलिभारि फ्रि हरगासिनो दङ जायनो नांगौ पसन्द जायो थाब अर्डार होगा नङाबा मोननाय नङा बिराद लिमिटेड पिसाव दङ दै सनाफोर दायो नायबावदो नै इउनिक कालारावहाय ओरैबादि मोजां ल' रेन्जआवहायनो बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लाखादो बिराद अयथासार समायखागोन सनाफोर नै नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजां इउनिक कालारावखा दै बिराद लिमिटेड जायनो नांगौ एकदम बिराद थाबैनो अर्डार होखा भिडिअ होनाय लोगो लोगो बुकिं जाजोबो नालाय दिनैहाय आंना इभिनिं डिउटि दङ दै भिडिअ हगारखांनायनि उनावहायबो आङो थाब रिप्लाइ होथ'नो हायाबा दुखु मोननाङा दे आङो डिउटिनिफ्राय फैना बयनिबो आङो रिप्लाइखौ आं हरजोबगोन नायबावदो मोनसे डिजाइनखौ नै सनाफोर ओरैबादि मोजांखा नै आगरा बारा मबाइलावहाय सिनायाखै नामाथाय मानो होननानै बुङोब्ला एखे कालारावनो डिजाइनखौबो दादों नालाय ओरैबादि नाथाय अरिजिनालाव अयथासार समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय बिराद मोजां गोजा दै गासै दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां डिजाइनाव दै कालाराबो ओरैबादि इउनिकखा बिराद समायनाखा जायनो नांगौ लिमिटेड पिसाव दङ थाबैनो अर्डार होनानै लाखादो ओमफ्राय सनाफोर आं जुदि WhatsAppआवहाय मेसेजखौहाय रिप्लाइ हरनो हायाबा डाइरेक्टनो WhatsAppनि कलावहाय कल हरनो हागोन दै नै नायबावदो सफैफिनबावबाय जाय सोंहरदोंमोन दायो मोनफिनबावसै दे थाब अर्डार हरनानै लाखादो एकदम थोस्लाबलायाखै नै नायनानै लादो नायबावदो नै नोंथांमोना बेखौहाय जायफ्रा सोंहरदोंमोन दायो मोनफिनगोनसै थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद समायना मोजां गोजाखा दै सनाफोर गासैबो क्वालिटिया मोजां जोबखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायना जायनो नांगौ डिजाइनफ्रा नायनानै लाखादो नै साद्रियाबो बिराद मोजां दै गासैबो सिनि क्वालिटिया बियो बिरादनो मोजां रोजा दै गोबा नङा खायफा सोंहरदो नालाय ओमफ्राय दायो डेलिभारि चार्ज फ्रि मोनगोन नोंथांमोना बयबोनो जा आं प्राइस बुंगोन बेनि डेलिभारि चार्जआबो बेयावनो
मोनफाजोबगोन आरो आब'मोन आगैमोन थ' दिनैहाय आङो बे मानि कालेक्सनखौल' आं देखायथ'नोसै भिडिअ गोलाव जायो नालाय बेखायनो आं देखायजोबथ'नो हानाय नंला थ' नोंथांमोना जाय जेखौ पसन्द जायो थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो जुदि आङो रिप्लाइ हरनो एसे जुदि हरनो हायाबा होमबा नोंथांमोना आंखौ डाइरेक्टनो WhatsAppनि बे जे कल जायो WhatsAppआवहाय भइस कल हरनो हागोन नोंथांमोना आब'मोन आगैमोन दिनैनि देखायथ'नायखौ आं बेयावनो दोननोसै बयनिबोसिम गोजोन्थों